Hello friends, welcome back to the channel. नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्लाव बरायनाय जाबाय आरो नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबावबाय। लोगोफोर जोंहा डाइरेक्टरेट अफ ट्री ट्राइब्स वेलफेयार आन्डार गभर्नमेन्ट अफ आसाम बेनिफ्राय जोंहा माखासे साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। दा बे गासिबो साख्रिनि डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो सानहरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर आरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। लोगोफोर जोंहा बे डाइरेक्टरेट अफ ट्री ट्राइब्स वेलफेयारनिफ्राय फैनाय साख्रिनि एप्लाइ अनलाइना 8 जानुवारिनिफ्रायनो स्टार्ट जादों। दा जोंहा एप्लाइ अनलाइना लास्ट डेटआ जाहैबाय 25 जानुवारि 2021। मा होनदों जोंहा माने एप्लाइ अनलाइना दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो 10 AM निफ्राय। दा बेहाय जोंहा लोगोफोर नेम अफ पस्ट माने जोंहा माखासे साख्रि नाम दङ, जेरै बिथिं नोंथांमोना नुदों जानांगौ स्टेट प्रग्राम मेनेजार, स्टेट हेडक्वार्टार, बिनि थाखाय सासेल' पस्ट दङ लोगोफोर। दा नोंथांमोननि फरायनाया बेखौ एप्लाइ खालामनो मास्टार डिग्रि थानांगोननो, ससियेल वर्कार्स नङाबा ससियलजि नङाबा नोंथांमोना MBA थाबाबो जागोननो, आरो गैयाबा नोंथांमोना मास कमिउनिकेसन लानायबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोननियाव लोगोफोर 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानांगोननो PSU आव, जुदि नोंथांमोना दङबा एप्लाइ खालाम। आरो जुदि नोंथांमोनाव PSW एक्सपिरियेन्स गैयाबा 1 इयारनि कम्पिउटार सार्टिफिकेट थाब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना सेलारिखौ लोगोफोर 35,000 निफ्राय सेलारिया जागायगोन आरो माने, ओमफ्राय नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै 10,000 मोननो हागोन होनना बे बुंदों। सेलारिया मोजाङानो बेहाय। सेकेन्ड नाम्बार पस्टनि नामा जाबाय जोंहा लोगोफोर प्रग्राम मेनेजार एट साब डिभिजनेल हेडक्वार्टार्स। बेनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्ट माने गासै 46था मानसिखौ लानाय जागोन होननानै बे बुंदों आरो। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया ग्रेजुवेट पास जानाय जानांगौनो। मा होनदों नोंथांमोना माने डिग्रिल' पास जानाय जानांगौ आरो, जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो, आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जाया मानो। ओमफ्राय बेहाय जेबो मार्कनि जेबो माने रिक्वायरमेन्ट होआखै। बिनिफ्राय नोंथांमोना लोगोफोर 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानांगौनो PSW आव। जुदि नोंथांमोना बे PSW आव 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स गैयाबाबो मा जानो हागोन ना, एप्लाइ खालामनो हागोन। 6 मान्थनि जुदि नोंथांमोननियाव कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बे प्रग्राम मेनेजार्स एट साब डिभिजनेल हेडक्वार्टार्सनि थाखाय सेलारिखौ 18,000निफ्राय मोनगोननो, माने 18,000 निफ्राय सेलारिया जागायगोन। ओमफ्राय नोंथांमोना ग्रेड पे हिसाबै 3,000 मोननो हागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय जोंहा 3 नाम्बार पस्टनि नामा जाबाय लोगोफोर स्टेट मिस मेनेजार एट स्टेट हेडक्वार्टार्स। बेनि थाखाय सासेल' पस्ट दङ। दा नोंथांमोननि फरायनाया BE थानो नांगोन ना, कम्पिउटार साइन्स नङाबा इलेक्ट्रनिक्स एन्ड टेलिकमिउनिकेसन इन्जिनियारिं। जुदि नोंथांमोना गैयाबाबो MCA दङबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे 1 इयारनि प्रफिसियेन्सि अफिस डाटाबेस मेनेजमेन्टनि मोनसे माने एक्सपिरियेन्स थानांगोन। दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 30,000 मोननो हागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय जोंहा 4 नाम्बाराव साख्रि नामा जाहैबाय दङ एकाउन्ट्स मेनेजार्स एट स्टेट हेडक्वार्टार्स। बेनि थाखाय जोंहा सासे दङ पस्टआ। ओमफ्राय बेखौ मा जानांगोन नोंथांमोना डिग्रिखौ कमार्स स्ट्रिम लानानै पास जानाय जानांगोन, ग्रेजुवेटआ माने कमार्स लानानै पास जानाय जानांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोननियाव माने कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन, जायाव MS वर्ड अफिसियेल बिदि माने नोंथांमोना टेलि लानाय जानांगोन, माने बेसिक कम्पिउटार माने सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय सेलारिखौ नोंथांमोना 25,000 मोननो हागोन होनदों बेनि थाखाय। ओमफ्राय जोंहा 5 नाम्बाराव दङ लोगोफोर डाटा एन्ट्रि अपारेटर स्टेट एन्ड साब डिभिजन लेभेल्स। बेनि थाखाय जोंहा गासै साख्रिनि पस्टआ दङ लोगोफोर 48 जनखौ लानाय जागोन ना। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे HSSLC माने नोंथांमोना 12th माने नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो बिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय बेहाय मास्ट हेभ कम्पिउटार प्रफिसियेन्सि इन MS अफिस। नोंथांमोननियाव माने कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन लोगोफोर। नोंथांमोना बेसिक कम्पिउटार लानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जेबो माननि खोथा होयो। जुदि नोंथांमोनाव 3 मान्थ्स 6 मान्थ्स 1 इयार मान्थ्सनि नोंथांमोना जुदि 1 इयारनि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे डाटा एन्ट्रि अपारेटरनि थाखाय। ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोर सेलारिखौ स्टेट लेभेलनि थाखाय 15,000 मोननो हागोन, 15,000 मोननो हागोन सेलारिखौ मास मोनसेयाव। ओमफ्राय साब डिभिजननि थाखाय नोंथांमोना मास मोनसेयाव 12,000 माने 12,000 नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन ना मास मोनसेयाव। बेनो जाबाय लोगोफोर माखासे साख्रिनि नामफोरखौ आं नोंथांनो खोन्थाजोब्बाय। दा बेहाय माखासे एज होदों लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। बे गासिबो एजआनो लोगोफोर 2 बोसोरनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना 2 बोसोर जाबाय बिनिफ्राय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। 2 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामजोबनो हागोन। माने 2 बोसोरनिफ्राय 45 बोसोरसिमनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन होनना बे बुंदों। ओमफ्राय लोगोफोर दा बेहाय जोंहा सेलेक्सना माबोरै जागोन बेखौ बेहाय मेनसन खालामनाय दङ, नोंथांमोना नायनो हागोन। फार्स्टआव जोंहा
एप्टिट्युड लानाय जागोन माने लजिकेल रिजनिं एन्ड एप्टिट्युड माने रिटन एग्जामाव बेफोर साबजेक्टआ फैगोन आरो नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय फरायनानै आं बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों फेज 1 आव मा साबजेक्ट थागोन रिटन एग्जामाव बेखौबो बेहाय होनाय दङ नोंथांमोना बेखौ फरायनानै नायबानो जाबाय फेज 3 आव माबोरै लानाय जागोन सिलेक्शनखौ नोंथांमोना बेहाय नायनो हागोन माने डकुमेन्ट्स भेरिफिकेसन लानाय जागोन बेफोर माने कम्पिउटार प्रेक्टिकेल टेस्ट लानाय जागोन बेखौ बेहाय होनाय दङ फेज 2 आव ओमफ्राय फेज 3 आव जोंहा फाइनाल सिलेक्शनखौ लानाय जागोन होनदों नोंहा फेज 1 आव माबायदि जादों एग्जामा बेखौ नायसिगोन ओमफ्राय फेज 2 आव नोंनि कम्पिउटार एग्जामा माबायदि जादों बेखौ नायसिगोन बेनिफ्राय फेज 3 आव माने मेरिट लिस्टआव फैनो हाबा नोंथांमोना सिलेक्शन जानो हागोन होनना बे बुंदों आरो दा लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइट थांनांगोननो आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनखादों नोंथांमोना जुदि सोरबाफोर एलिजिबोलबा एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिप्सनाव थांनानै बे माखासे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगौ होननानै बे खोन्थानाय दङ नोंथांमोना नायनो हागोन जेरै नोंनि मेट्रिकनि हायार सेकेन्डारिनि ग्रेजुवेट पास जानायनिफ्रा माने मार्कशिटफोर गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ आपल'ड खालामजोबनांगोन बेहाय होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन बिनिफ्राय लोगोफोर लास्ट डेटखौथ' आं खोन्थाखादोंमोन जानुवारिनि जोंहा 25 जानुवारियाव एप्लाइ अनलाइना जोबहैगोन 12टा हरनि 12टायाव जोंहा एप्लाइ अनलाइना जोबहैगोन एप्लाइ अनलाइना जोंहा दिनैनिफ्रायनो स्टार्ट जाखाबाय दिनै 8 जानुवारि नालाय 10टानिफ्राय जोंहा स्टार्ट जाखाबाय एप्लाइ अनलाइना नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय बेनोमोन लोगोफोर दिनैनि जोंहा साख्रिनि आपडेट फैनाया नोंथांमोना सोरबाफोर जुदि हायार सेकेन्डारि पास बा आरो बेजों लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा एप्लाइ खालामबानो जाबाय ओमफ्राय ग्रेजुवेट पास जानाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामबानो जाबाय नैबे प्रग्राम मेनेजार साब डिभिजनेल हेडक्वार्टार्सनि थाखाय जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा 6 मान्थ्सनि बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना अननानै लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोना माबाफोर कुइसन सोंनांगौ दङबा बे भिडिअनि रिलेटेडलि नोंथांमोना बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर